दिनै बिटिआर गोरोबथा सानजों लोब्बा लाखिनानै सा 200 मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरनो बिटिआर सोरखारा 5 लाख रांनि चेकखौ राननानै होदों। बिनि सायावबो सावरायगोन। लोगोसे आलफ्रेड बरनि आलफ्रेड बसुमतारी बिथाङा थांनाय माखासे सान सिगां रेन्जार प्रान्जल तालुकदारा बर' हारिखौ सैमा होननानै बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। बिथाङा आरो बेनि सायाव जोंनि बर'नि आफाद गौथुमखौ बाथ्रा बुंजानो लुगैदों। मिडियाफोरनि गेजेराव प्रेस लेंहरनानै बुंजानो लुगैदों। बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथाङा खोनाखाबाय जानांगौ। दा बिथांनि भिडिअ'आ गोबां गोसारगासिनो दङ आरो बिथांनि बुंनाय भिडिअ'खौ लानानै गोबां मानसिफोरा कमेन्ट खालामदों। दा बे भिडिअ'खौ नायबा नोंथांमोना बुजिगोन। आरो लोगोसे दिनै बिटिआर गोरोबथा सानमोन। बे बिटिआर गोरोबथा सानाव गोबां मानसिफोरा लोब लोब बाहागो लादों आरो बे बिटिआर गोरोबथा साननि गेजेराव माखासे दाबिखौबो दैखांनाय जादों। जेरै एक्स ndfb जोबथेसालियाव थानाय बिथांमोना उदां जानांगौ आरो माखासे दाबिफोर। जेलाव थानाय ndfb बिथांमोन रन्जन दैमारियानो जा आरो NIA कर्टआवनो जा 63 ndfb लिडार आरो केडार बिथांमोनखौ लांदां अख्राङाव दिहुननानै होनांगौ। दिनैनि बे सुक्तिनि समाव जोङो बिथांमोनखौ लाफानानै बर' हारि दानायनि जोङो सिमांखौ अरायबो सानो आरो बेखायनो सरकारा बिथांमोनखौ दिहुननानै होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ। नखरनि सोद्रोमा नोंथांमोन जिल्लानि बयबो आखाइ खबनानै हो जोंखांथों बिथांनि नखर गोजोनफोरनि जिउआ। बेनि उनाव फैगोन जोंहा चिरां जिल्लानिफ्रायनो मुं आवगायबोनो थाखाय खावलायबाय बर' नार्जारि बिथांखौ मुं आवगायबोनो खावलायदों। बर' नार्जारिनि उनाव दङ रघु बर' बिथाङाबो चिरांनि दानसोरां बर'नि नखरनिफ्राय फैनाय। मुंख्लं नखरफोरनो गिबियाव 40 बिनि उनाव 201 आरो दिनै 200 होनाय जादों। बिनि उनाव 190 आरोबाव होनाय जागोन। आरोबाव 600 एप्रुभ जानानै दङ। थाबैनो जोङो प्राय 1200नो जों होनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। नाथाय जेब्ला गुबुन हारिया जोंनि बर' जाथिखौ ओरैबायदि नेवसियो, ओरैबायदि माने जोंखौ गाज्रि नोजोरजों नायो, अब्ला जोंनि बर'फोरनि आफादफ्रा बहा थैजोबखो? दिनै मानो दासिमबो प्रेस मिट खालामनो हायाखै? दिनै मानो दासिमबो एक्सन लानो हायाखै? दिनै मानो दासिमबो कन्डेम खालामनो हायाखै? बोरो खम लास्टजों आंनाथ' थैयानो ओरैबायदि गरम जाजोबदों खोनानानै। नोंथांमोनाव बर'नि थै दंना गैया जाखो? बर'नि आफादफोर दिनै मानो दासिमबो सोंखारि खालामनो हायाखै, कन्डेम खालामनो हायाखै, FIR लड्ज होनो हायाखै? बे थारैनो सैथोमार नामा? बर' खिबाव खर' होननाया गावजों गावल' अरलायबाय थानो हायो। बर'जों बर' दिनै दासिमबो माने गुबुन हारिखौ बिदि सोंखारिनो हायाखै जोंनि बर' लिडारफ्राबो। खालि बे बर' लिडारजों बर'जों बर'ल' अरलायगासिनो, दावराव दावसि लाबोगासिनो दं हारिनि गेजेराव। बर'जोंबा बर' मोसा, मालाय हारिजोंबा दाउसा। बर'आ जुदि माबा मोनसे गिदिर दखान खुलिदों, बिजनेस खुलिदों, सोंखारिनोसै बबेनिफ्राय फैसा मोन्दों, मारैहाय बिदि न' बिल्डिं लुखो, मारैहाय बिदि बिजनेस खालामनो हाखो? हारसाफोरनिखौबा सोंनो हादों नामा? मारैहाय एथ' गिदिर गिदिर दामि गारि बायखो? मारैहाय एथ' गिदिर गिदिर बिल्डिं लुखो? मारैहाय एथ' गिदिर गिदिर बिजनेस खालामखो? सोंखारिफेरनो हादों मालाबा गुबुन हारिखौ? आं जेसेबांखि जोंनि बे बर' इउटुबारफोर दं, नोंथांमोनहाबो एसे हाइलाइट खालामनानै लाबोदो।